हेलो एवरीवन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैदों बे रेसिपियानो जाहैबाय मैथाजों ना मैथाजों नाखौ आं बोरैहाय सङो आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय ओरैनोथ' मैथा ओंख्रिखौ बयबो संनो रोंखायो थेवबो आं मा स्टाइलाव सङो नोंथांमोननो बेखौनो आं एसे शेयार खालामनोसै फैदो बिदिब्ला भिडिअखौ आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो सारायखौ जाननानै लाग्रोबाय आङो फार्स्टआवनो ओमफ्राय बिथिं नै आं नाखौ रं एसे आरो संख्रि एसे होनानै मिक्स खालामनानै लाबाय साराया गुदुं जाबाय ओमफ्राय आं थावखौ हरग्रोनोसै दायो थावाबो दुंबाय आं नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोनोसै नै दायो आं गासैखौबो रेडि लाखाजोब्बाय सामब्राम गोजा आरो बे जाबाय रुसुन आरो हाइजें देनाय ओमफ्राय आरो नैबे जाबाय फानलु गोथां गासैखौबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय दायो आङो जिखिनि रेडि खालामनानै लादोंमोन सामब्राम गोजा आरो फानलु गोथां हानानै दोननाय आरो हाइजें आरो रुसुन देनायखौ एसे हरना लानोसै आधा हरनोसै उनावहाय बेखौ गोदौनाय टाइमाव होनोसै दायो आं मैथाखौ हरनानै लाग्रोनोसै दायो दसे खोबनानै दोननोसै दायो एसे एरनानै होनोसै दायो दै एसे हरनानै लाग्रोनोसै फ्राय खालामना दोननाय नाखौ आङो हरनोसै दायो गोदौ होबाय थानोसै गोदौबाय जोंहा बारा एरबोला बियो नाया गेब्लेसिगोन बेनिखायनो बारा एरला दैखौ एसे रानहोनानै फाइनालि लोगोफोर जोंहा ओंख्रिया मोनबायानोसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय